야, 너 말고 나 말래? दा फेसबुकआ बन्द जामारसिगोन नामा? माथो इन्स्टाग्रामबो बन्द जासिगोन, टुइटारबो बन्द जासिगोननो। ओमफ्राय बन्द जासिगोन मा जाखो नोंहालाय? हा? मा जाखो नालाय? मानो नांगौ बेफोरखौलाय नोंनोलाय? हा? मा खामानियाव उदायदों नोंनो? हा? आदा आं सोंदोंसो दा बन्द जासिगोन नामा होननानै। ओइ फाफ्लिफोर मा सैमा मावजिफोर बायदि अरलायलायगासिनो? न'खाय सासेया फेसबुक बन्द जासिगोन, इन्स्टाग्राम बन्द जासिगोन खाय दुखु फोरमायनो फैदों आंनि खाथियाव। दुखु जादों बेयो दुखु। नंमारगौना फेसबुक बन्द जामारसिगोन? औ आयै गाबोननिफ्राय फेसबुक बन्द जासिगोननो। आयै हामथारबाय गसाया आंनि खोथाखौ खोनासंमारबाय। हामथारबाय फेसबुक बन्द जाजोबबा मोजाङानो मोनजोबथारसिगोन। मबाइलाव मा मा ओंखारो गासिबो बन्द जाबानो जाबाय। रायलायनो आन्था मोनबानो जाबाय दे। हामबाय ओरैनोबा फनावल'सै बयबो ओंखाम जानो मिथिया दै लोंनो मिथिया खालि फन रानथाब फोनथाब थागोन। थेवबो फेसबुक हा मबाइलखौ नांथारगौ बिसोरनो गेमखौ नांथारगौ। इसोर गासिबो बन्द जाजोब आयै गासिबो बन्द जाजोब। बरिं जाथारगोन मा फेसबुक गैयाबा आयै। बरिं जागोनसो होननानै बुंदों नोङो? थङालि खामानि दामानि मावनोबा रोङा उदाया हा? फेसबुक गैयाबा बरिं जानाय मोनदोंबालाय हा? बे न'नि सिथ्लाफोरनि हाग्राखौ बारिनि हाग्राफोरखौ फुस्रांहैबानो जाबाय आरो हा? फन आयौ जानाय लोंनाय मिथिला मा मिथिला हो? फरायनो दांनो जेबो मिथिला खालि फन हामथारदों। सोर बन्द खालामदों बे फेसबुकखौ? बेखौ आथिङाव हमनानै गय फाथै होनानै खुलुमहैगौ आं। खुसि मोनदों माखौबा? आंहासो खुसि मोननाय जालायबाय हा? आंहासो खुसि मोननाय जालायबाय। नोंसोरनि मोजांनि खोथा साननाया, नोंसोरनि मोजां जागोनखौ साननाया आंहासो खुसि मोनलायबाय हा? बे फेसबुक ना मा बुं ना इन्स्टाग्राम ना माग्राम होननानै बुङो बेफोरखौ नायनो गाज्रि जालांनो हमबाय मिथिबाय? जायाखै मा? जायाखैबालाय मालायनि मोसानायखौ नायनानै खिबु सोमानाय बिखा सोमावनाय बेफोरलाय मा? बेबोलाय मोनसे आर्टसो, बेबोलाय मोनसे मोसानायसो दा। बुंबाथाय सालाय बिजौआवनो थाफाखाथारगोन आरो ना हा? बुंबाथाय फिननायफोरा सालाय बिजौआवनो थाफागोन। मावनाय दांनायखौबो बेफोरबायदि मावनानै खिन्थिनो रोङा। दहायनिफ्रायनो ओंखाम खुनानै दोनदों। ओंखाम जानो थाखायबो नोंसोरखौ लिंहरबाय थानांगौ। बे मबाइलानो जाना गारबाय नोंसोरखौ। मबाइलानो मोनबाथ' देख्रुबजोबगौ आं मबाइल सबाइल। आइला ओंखाम जानो लिंफैनायाबो इसिबां गोलाव फाखन होनानैसो लिङो नालाय आयौ दा दहायनो खोन्थाबानो जायोमोन ना जाहैगौमोन आं। आरो मा नोंखौ एक्सट्रा लिंबावनांगौ नामा हा? नोंखौ बेलेग रावै लिंबावनांगौ नामा ओंखाम जानो लिंनाया? जागोन। हामथारबाय सोर बन्द खालामनो नागिरदों? हामथारबाय दिनैनो दानो बन्द जाखाबाबो जासै। ओंखाम जानोबो लिंहरबाय थानांगौ। आयौ दानि जुगनि गथ'फोरखौ होनबाथाय आरो मा होनबावनो? बिमा बिफानि खोथाखौथ' खोनासंनो लुगैखायानोसै खालि मबाइल। बै बिमा बिफाफोराबो उन्दैनिफ्राय मबाइलखौनो होदावनाङा। खायसे बिमा बिफाफोराथ' जोनोम जाग्रोमोना मबाइलखौनो फिसानो होनासो दोनखायो। बिदिखौ दा खालामथों नङाबा हनै जोंनि फिसाफोर बायदिसो जालांगोन बिसोरनाबो। हाबाब रोंलाहां फेसबुक इन्स्टाग्राम टुइटारसो बन्द जाबावसिगोननो। आयै नायबावदों माखौबा हरनि 12थायावनो बन्द जानायनि चान्स दंनो। हैद उन्दुआलासिनो थाबाय थागोन नायथारनो माबायदि बन्द जागोन। आयै बिदाय हरनांगौ फेसबुक बन्द जानायनि। हेलौ सोमस्रि हेइ सोमस्रि मानो गाबदों? माबा फेसबुक बन्द जासिगोननो। बेखौनो खालामनो ओंखारबाय नोंहा? माथो आइ दंबाव फेसबुकआव जोंहा टाइम पास खालामबाय थायोमोन। सोर सिख्लाया मा खालामदों मा खालामाखै, सोर सिख्लाया गोदान फट' होदों, सोर सेंग्राया गोदान गार्लफ्रेन्ड लादों, आंनि सुथ्रुफोरा मा खालामदों नायखुमाबाय थायोमोन आङो। सेक्सि मोसानायबो नायोमोन आं। गैला नुनाय नंला। गाबख' खान्दुरिया गाबलायबाय दा। आंल' गाबाखै मा दंबाव बयबो गाबदों बायदि मोनदों आङो। जाबायसै सोमसै हामबायसै गाबबाय थानांला। माथो खालामबावनो सरखारनि गोजौथ' जानो हायाना जोङो। आबौ मदियानो डिसिसन लादोंबालाय माथो होनबावनो। दंबाव मासे गारजोब्बाय आबौआ। आंनि बिउटि प्लासखौबो लानानै थांबाय, आंनि लाइकिखौबो लानानै थांबाय, आरोबाव फेसबुकखौबो लाना थांनो नागिरबावबाय। आयै मासे गाज्रि बोराय बे। नाय अमा राजा फन हरदों र' कनफारेन्स खालामनि आं। फेसबुक बन्द जासिगोन माथो नेगासिनो दङ आं 12था जानायखौ। नोंहा खुसिसो मोनदों अमा राजा। फेसबुकआ आंनि जिउमोन। ओइ देखो सोमसि गाबखौ खान्दुरिसो माथोलै लाइनाव। जारलासो जागोनलै सोमसि नोंजों हामथारदों। बन्द जाबा मोजाङानो जागोनलै आंनि थाखाय। ओइ अमा राजा मानसिया मा जाखानानै दङ आरो नो खुसिसो फोरमायबावदों।
माथोलै सेजोबनांगौ गासिबो सेजोबनांगौ जि बुस्थुजों गाज्रि गोहोम गोलैयो गासिबो सेजोबनांगौ सेनानै गाफ्लेजोबनानैसो दोनबावनांगौ राजायाबो अमा राजा नोंबोथ' आंखौ फेसबुकआवनो सिनायनानै मोजां मोननायमोन माथो गारनासो थांबाय नों आंखौ फेसबुक गोसथोलायनाय मोजां मोनलायनाय माने मा जानो मोगथावथ' नुखालायनाय सिख्लाखौसो लानांगौ जायो उपाय गैया नामावल'सो फेसबुकनि मोजां मोनलायनाय सन्थलानि खोथाखौसो साननानै एसे सिन्था नांबाय आं मा जानांगौ जाखो बे सन्थलाया दाउ हरनि र' आं एसे ओइ सन्थलाया दा लोमजाब्रबलाबायगोन दाहाय हरखा बेसोर थाबि सोमावग्राफ्रा मायाव सोमावनानै हेगारबावगोन इन्सटाग्रामबो गैला हो मायाव सोमावनानै भाइरेल जाबावनांगौ जाखो बिसोरलाय दै बेसोरा मोनफाजोब्बायलां है अमा राजा फना दोनदो बायलै बाय ओइ दंफां बन्द' जामारसिगोन नामाहाय बेनो दहाय माथो बन्द' जागोन बायदि नुथारो आर्टिकेलफोरखौ नायबाथाय फेसबुकआव फट' आपल'ड खालामनायफोरखौ गासिखौबो सेभ खालामजोबना लाफिनजोबनायसै आङो इन्सटाग्रामनि भिडिअसफोरखौबो गासिबो सेभ खालामसै आंलाय सानदोंमोन देनां बुरैबा नायनो होननानै दे बारा दुखु खालामबाय थानांला दे उन्दुदो उन्दुआय आं दिनै हरसे फेसबुकआव आंहा बयजोंबो रायज्लायनांगौ दिनै हरसे थाबाय थागोन आं जेब्ला फेसबुकआ बन्द' जागोन अब्लासो उन्दुगोन आं उन्दुनांगौबा नङाबा उन्दुआ आङो है गाबनांला बेफोरखौनो गाबो नामा बे थांलायबा माबा मोनसे गोदान फैलायगोन आरोहाय दे बाय दे गुड नाइट सोमजिखौथ' बुजायबाय र' आंनि गोसोखौलाय सोर बुजायबावगोन आंबोथ' फेसबुक नायबाय थायोमोनहाय दा माखौ नायबावनांगौ जाखोहाय र' इउटुब चेनेलखौनो गोदान खुलिनांसिगोन बायदि मोनबाय आङो इउटुबावनो गावजों गाव नायलायलायबाय थानोसै भिडिअ होयै एसे भिडिअ होनानै गावजों गाव हाय हेलौ होनलायलायबाय थानोसै इउटुबाव हेलौ लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय आं दिनै जोबोद दुखु मानो होनोबा फेसबुक इन्सटाग्राम गासैबो बन्द' जाजोबसिगोन नोंथांमोनजों आं कन्टेक्ट लाखिनो हानाय नंथ'ला बिनिखायनो नोंथांमोना आंखौ भिडिअआवनो माने इउटुबावनो नायबाय थादो होद हाफां मानो नायग्राफोरखौ दुखु होनो नागिरदों दाबो अफिसियेल एनाउन्स जाथ'वाखैलै नारजि बुदां फेसबुकआ जुदि बन्द' जामारथारोब्ला जों माब्रै असिनाखि मानसिजों सिनाखि जालायगोन बोरै मोजां गाज्रि खबर लालायगोन हाय आयौ दुखु जाबायहाय आंबो बन्द' जाथारबा दुखु जा दे दानो बन्द' जाथ'वाखै अफिसियेल एनाउन्सखौनो खालामाखै नारजि बुदां दिनैथ' उन्दुखायानो आङो हरनि 12थासिम नेगोन हरनि 12थासिम बन्द' जायाबा जाखानो नंखालाबायदि मोनबाय आं दे उन्दुनोसै थौदो उन्दुआ माथां फेसबुक बन्द' जागोन ना जाया बेखौ नायनांगौ आरो सोर मा स्टेटास होदों सोर मा पस्ट खालामदों बेखौ नायनांगौ आंहा देलै नोंहा मा खालामो खालामबाय था आं उन्दुनोसैलै आयौ फेसबुक बन्द' जामारबा मा जामारगोन हाय रायजोफोर नङाब्रा फेसबुक बन्द' जामारसिगोन नामालाय फेसबुक नायै खियोमोन आं फेसबुक नायै ओंखाम जायोमोन आं फेसबुकआसो आंनि लोगोरि आरो फेसबुकखौसो आंनि जिउनिफ्राय सेनानै लांनो नागिरलायबाय हरनि 12थानि उनावनो बन्द' जानायनि चान्स दं उन्दुआलै दिनैबालाय गासिनोबो नाम्बार बिनि र' सिख्ला जा सेंग्रा जा बोराय जा बुरै जा नाम्बार बिनि र' टाइप खालामनि आं आंनि फेसबुकनि लोगोफोर अन्नानै नाम्बारखौ हरदो जोंहा वाट्सएपआव मोखां रायलायबाय थानो जाबाय दे पस्ट खालामगबाय ओमफ्राय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाबाय थाफ्लि समाव मोसानायखौ आं बहा नुनांगौ जाखो बहा इउटुबनिखौ नायालां आं बर'फोरनिखौसो नायो मा जुगलै बे सिखारहां जाबानो बन्द' जायो दखानफोरा दखान बन्द' जाबाय दे फेसबुक फेसबुक इन्सटाग्रामा बन्द' जाबाय माखौ नायनांगौ जाखो जौखौल' बन्द' दा खालामथोंसैलै बाखि जि जायो जाथोंसै जौखौल' दा बन्द' खालामनो सयथिबाय जौखौ बन्द' खालामबाय सेस दाबो नै लोमजाखाबायना फेसबुक बन्द' जासिगोन होननायखाय ओइ सन्थला मा दाबो उन्दुआखै हर गेजेर बारलायनोसै उन्दुदो देहाफोरानो मोजां नंखाया आरो उन्दुआलासिनो थाबाय थादों हस्पिटालनिफ्राय फैनायानो गोबाव जायाखै जागोन दे आं उन्दुगोन दिनै उन्दुआ माथोलां माथो फेसबुकआ थाबो बन्द' जायाखैलाय सोंसेलाय मा गोसो जालायखोब्रा सन्थला बुं मा फेसबुकआ खामानि सोलिगासिनो ना जानायलाय जादोंमोन
आंबो फेसबुक बन्द जासिन खोमानानै हरसे उन्दुलायाखैलाय मैया माबा मेगन मोदै जालायथारबाय फेसबुकआव थायै थायै मैया बन्द जासिगोन नुनाय नंला होननानै दासो एसे गोसोखौ मोजां मोनदों थेवबो बन्द जासिगोन होनना खोनाफिननाय गैया आरो गोसोखौ दुखु मोनलायबाय आं मा जाबाय थासिगोनलै इउटुबा थाबानो जाबाय दे खिनियाव नायनो थाखाय दे फेसबुकआव सिख्लाफोरजों रिप्लायबो होजाखायामोनलै गैयाबाबो जायो बिसो मोनलायलांला जौआल' बन्द जाबानो जाबाय आरो खिन्थु इउटुबखौ नांगोन इउटुब नायो खिनाय समाव जौ बथल लाना थांफानो हायो बेनिखायनो आंनो इउटुबखौ नांथारगौ